खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 22 नभेम्बर 2021 शुक्रबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोननो हागौ। सिगांनि बबेबा जेंनाफोरखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन। गोसोआव गोदान बोलो आरो सोलो फैगोन। बयजोंबो अनसायजागोन आरो अनजागोन। गुबुननि अनसायनाय मोननानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। आयाबो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। बयनिबो गोसोखौ जै खालामनो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। जेरावखि थाङा मानो मोजाङैनो हान्थिनो हागोन आरो दावबायनोबो हागोन। गुबुनजों बाख्नाय जागोन। गोबां खामानि मावनो गोसो दुंखांगोन आरो मावफुंनोबो हागोन। वृष राशि गिबि हांखो इ उ प। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। सोलोनि आंखाल जागोन। गोसोआ जोबोर गिलुं गिलुं आरो दरसि दरसि जागोन। गोजोननि आंखाल जागोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा। गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। गावखौनो लोगो गोमाजानाय बायदि हारसिं आरो दरसि दरसि मोनगोन। सोरबा मोजां लोगोजों एना एनि जानोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव मोजां, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। सोरबा लोगोजों एना एनि जानोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। सोलोनि आंखाल जागोन। गोसोखौ जोबोर लोरबां मोनगोन। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरां फैनोबो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ। रांखावरियाव मोजां, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ दिनै मोननो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। लाइमोनफोरा नाथाय जोबोर आला खाला जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोजोनै थानो हानाय नङा। गियाननि आंखाल जानो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर उसाव बादाव मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। गोबां रोखोमनि हेंथा हेंसि फैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव बारा मोजां नङा। खरसाया बांगोन। मोननो गोनां धोनखौ मोननो गोब्राब जागोन। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा। गोबां खहा जानांनो हागौ। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों खस्थ' मोननांनो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन।
लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, बयजोंबो अनसायजागोन आरो मोजां मोनजागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। गोबां धोन आरजिनो हागोन, मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन, आयाबो बांगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन आरो गोसो दुंगोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां, गोबां खामानि मावनो हागोन आरो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मावलांजोबनो हागोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानोबो रोंगोन, बयजोंबो गोरोबनानै खामानि मावनो हागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन, गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। गोसोआ दिनै जोबोर गोख्रों जागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। आरजिनाय धोनखौबो दोनथुमनो हागोन। आयआ बांगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ। आगुनि सोरबा लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायगोन आरो गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। महर मोखाङा साबस्रांगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। बयजोंबो अनसायजागोन आरो अनजागोन। गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, आयआ बांगोन। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। लोगोफोरनि हेफाजाब मोननो हागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां, बयजोंबो अनसायजागोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सुथुरखौ फेजेननो हागोन। सोरबा लोगोखौ
गोबां फोथायगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन आरो जेरावबो जाफुंसारगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव गोबां मान मोनगोन बयजोंबो मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन देहाया नाथाय बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ सांग्रां जानाया गाहाम मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोबां खामानिखौ मावफुंनो हागोन आरो गोसो दुंखांगोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरनिबा सायाव गोबां फोथायगोन गोसोआव बोलो बांगोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव दिनै बयजोंबो अनसायजागोन आरो मोजां मोनजागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोबां मोजां मोजां खाबु फैनो हागौ गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन गोसोआ जोबोर खुसि जागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन आयाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङैनो थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन सेंग्रा सिख्लाफोरा दिनै गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गोबां खामानि मावनो गोसो दुंखांगोन आरो मावफुंनोबो हागोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन देहाया मोजाङैनो थागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मोजाङैनो मावफुंलांनो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।